प्रेस मिट लानायनि खार'ना जाहैदों मैया 12 थारिख मार्च एप्रिल 12 एप्रिलाव जोंहा आगु मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबहैबाय। दा बेखौ लानानै जोङो बिथांनि सायाव माखासे खोथा बुंनांगौ दङ होननानै जों सानो। मानोना बे 2 बोसोर डेपुटि चिफ थानाय समाव हाग्रामानि अन्नायाव बहुदखिनि बियो सुबिदा मोनदोंमोन। जोंनि बिपिएफनिनो सानसे समनि चिफ आरो जोंनि दानि बिपिएफ दलनि सासे आफादगिरि महिलारि सार, हाग्रामा महिलारि सारनि अन्नायावनो बियो 15 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाबोदोंमोन। दा बेखिनियाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानांगौमोन, हाबावनांगौमोन, नाथाय रायजो राजाया बेखौ मानो नाखस खालामखो, मानो फेजेनखो? बिनि थाखाय जों बिपिएफआ दायि नङा। बिनि दायिया चन्दन ब्रह्मआ गावनो, जायनि थाखाय बियो सासे गोदान बिजाथि जयन्त बसुमतारीनि आखायाव गाज्रि भाबै बियो जेननांदों। बिथाङा मानि थाखाय बिपिएफखौ गारनानै थांनो गोनां जादों? माबाफोर जाहोनफोर दं नामा बिथांनि गारनानै थांनायनि? जोंनि दलखौ नागारनानै थांनाया जेबो जाहोन गैया। बियो 3-4 बोसोर क्षमता गैयियावनो बियो अधैर्य जाबाय। नंखायनो बियो मोनसे सिमां नुदों, फैगौ जिथु एमपि इलेक्सन 7 मेयाव जानो गोनां जोंनि क'क्राझार लकसभा, बेवहाय जयन्त बसुमतारीया जिहेथु एमपि केन्डिडेट जाबाय, बिनि खालि जानाय जोंनि सिदली समस्ति एमएलए समस्तियाव बिथाङा हयथ' एमएलए मोनगोन, एमएलएनि बिजाथि मोनगोन, बे आसायै बिथाङा थांदों। नाथाय आं सानो बिथांनि बे आसायाबो जाफुंनाय नङा। जों खोनानो मोनदों, माखासे सुबुंफोर जों एसे खोनानो मोननाय जादों 3 कौटि खरि प्राइमारि फैसा जासिदों होननाय जों खोनानो मोनदों। प्राइमारि सिगांनि गाव मन्थ्रि थानाय समाव बियो जेब्ला WPT नि मिनिस्टारमोन, बे समाव बियो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनो 3 कौटि खरि होनो होननानै बिनि आखाइनि मानसिफोरनि दारै बियो पारसेन्ट लानानै थांदोंमोन इलेक्सननि आवगाय। नाथाय मोनसेबो खामानिखौ बियो हरनो हायाखिसै, जायनि थाखाय जोंनि बिपिएफनि मानसिफ्रानो प्राइमारिनि मावथिफोरानो बिथांखौ नागारनानै बिथांखौ फेजेनदों। बिपिएफ दोलोआ हेम'ग्ल'बिन गैला, 5% दंसै होननानै बिथाङा मैया इउपिपिएलआव जइन जाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सोंथियाव बिपिएफआ हेम'ग्ल'बिन दंना गैया चन्दना गाव बुजिनानै लानाया मोजां। खारन दिनै मोनफ्रोमबो जायगायाव हाजार हाजार मानसिदि जयनिं जागासिनो दङ, आरो दिनै जों मोनसे जायगायाव थांगासिनो दंबावो, बेयावबो आरो जयनिं जादों। जों जुदि हेम'ग्ल'बिन गैलाब्ला होनब्ला जोंनि जायगायाव जों जुदि दुरबल जाबायबा जोंनि दलाव बिपिएफ दलाव मानो हाजार हाजार मानसिफ्रा फैगासिनो दं? बिथां चन्दन ब्रह्मआ बुंबावदोंदि सम आरो थासारि आरो हारिनि जौगानाय आरो खौसेथिखौ लानानै आङो सोलायनो गोनां जादों। औ, नोंथांमोना मा बुङो? बिथांनि बे बुंनाय बाथ्राया एखे नंखाय, गावनि माखासे सार्थखौ लानानै बुंनाय रावसो। जुदि बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बिराद समाजनि जाथिनि खौसेथिनि बाथ्रा सानदोंब्ला, बिटिसि बा बिटिआरनि जौगानायनि बाथ्रा सानदोंब्ला बिथाङा साननानै नाय दिनै बिटिआर सुक्तिनि मा मा दफाया जाफुंखो बा मा मा खोथा होनायफोरखौ मावफुंखो हा। आरो चन्दन ब्रह्मआ जुदि खौसेथिनि बाथ्रा सानदोंबा, बिटिआरनि जौगानाय सानदोंबा, बिटिआरनि दफाफोरखौ लानानै मानो हाइकर्टआव केस होनो गोनां जाखो? होमब्ला बिथाङा बे जायगायाव बोरै थांनानै माब्रै बेबादि खोथा बुंनो हाखो? बेनिफ्राय जों बुजियो बिथाङा बेयाव क्षमता गैयि, 3 बोसोर क्षमता गैयिखौनो उसु खुथु जानानै थानो हायिनि बिथाङा बैयाव 6-7 मासनि उनाव MLA जानायनि आसाजोंसो थांनाय राव आरो बेफोर बाथ्राया, बेफोर रावा।